70 70 थाखानो टमेट'आ बेसेबांमोनलाय इयो केजियाव 160 फुल कफिया 160 थाखा केजि बान्दायाबो 140 नामा खोमा ओमफ्राय नैबे लाइ मुथासेया 40 थाखा फुल कफि फिसायानो 70 थाखा मोनालायबायलै भुटानावनो मोनालायबाय गारिफ्राबो बेलबो दामनो मोनबावा फाग्लासो गारि फैबाबो बेल दामनो मोना दासो ओंखाम जाखांदों जों हटेलाव नै हटेला मानसि बारस'ग्रा नैबे गुफुरा गारि लाखिनायनि सिगांनिया बेलबो दामनो मोना डाइरेक्ट गारिया लाखिनांगौ मानसि बारस'बाथाय नै नुवाखै गारियाबो लाखिखानांगौ मानसि बारस'बाथाय डाइरेक्ट बेलबो दामनो मोना मैगं मार्केटआ जा आराम दङ भुटाननि मैगं मार्केट भिन्दि मा दङ मैगङा दुन्दिया बरिया मैगं लाया नै जा गुवार सामब्राम गोजा भिडिअ खालामगासिनो बैथिं नै भिडिअ खालामनो आरामथार मुलाफ्रा फानलुआ नै ओंख्रि जाग्रा खोमा फानलुआ थाइसेनो थोखागोन बे फाजा जाग्रा इलाय माबालाय बिन खोमालै मटर दुन्दिया बेसर ना माइबा मैखुन मा जाखो ना बेसा गैयिनि थाखाय जाखो बिराद मोजां मैगंफ्रा थाजा आरामथार आलुफ्रा नै आलु गोजा मा बेसेबांनो आलुआलाय बस्थायाव 1350 थाखाल' गोलैयो खुना लाबा 35 ओइ दिना माय गोजाव दोननाय बायदि भुटाननिफ्राय आंहालाय आलु बोरायसो नंदों बेखौ बोराय नङाने इयो फुराना मोजां बे गासिबो फुराना नैबेलायथो गोदान बिसो बिसिनियाव मोजांथारलै मालाय मोनामब्रुंबो गैया लेथ्राबो गैया जोंनि जायगायावबा मोनामब्रुंजोबसिगौ जायगाया हाइजेंआनो नुवाखै जा गिदिर सोर केमेरा खेबनो माबा पावार बेंकबो लायफिनबावबाय गारियाव एफा मोजां मैगं बाजाराव खेबना लांनांगौलै नो हाइजेंआनो नुवाखै जा गिदिर टमेटो कितना किलो 70
70 थाखानो टमेट'आ इन्हें पर बोलना ये कितना हमारा कितना हुआ 1200 रुपये ना 80 1250 दीजिए बार कर देगा 1200 लीजिए फान्थावा 80 थाखानो केजियाव फान्थावा हा सामथाई बारी संतु बड़ी इधर ही ये तो 20 रुपया किलो हमारा 15-20 रुपया किलो इधर ना हम लोग कुछ 60 रुपीस लेता है ये कितना का है किलो किलो 100 100 और मर्सी ये तो ठीक है हमारा भी सब ज्यादा है 120 नीचे में तो देना पड़ता है बानलुआ 120 आरो बान्दा कफिया बेसेबां होनदों नहीं बांदा गोभी इधर 20 रुपए का मिलता है ये पर किलो 70 थाखा खोमा 20 रुपए का फूलगोभी फूलगोभी कितना का गोभी 20 रुपए मिलता है गोभी 20 रुपए मिलता है तो इधर तो इधर इतना ज्यादा जिंदगी में नहीं मिला यो अभी बाड़ी को पैसा देने तो 5 रुपया बान्दा कफियानो माबाखा 70 थाखा केजि लोकल तो ये मैडम चार वो दुई बोरा ये बेसेबां मोनलाय इयो केजियाव 160 फुलकफिया 160 थाखा केजि बान्दाया बेसेबांमोन बान्दाया 140 ना बेसे ना खम बान्दायाबो 140 ना मा खोमा बाग्ला दामलै लाबाय जोंबो नै लाइ लाबाय फुलकफि थोबसे लाबाय फुलकफि थोबसेयाव 70 थाखा थांदों 70 हारसिंबो 100 ओमफ्राय नैबे लाइ मुथासेया 40 थाखा ओमफ्राय नैबे फुलकफि फिसायानो 70 थाखा एकदम मुलि सुलि होआ जाहैदों बिसोरनिया एकदम अरिजिनेल जानायनो नागिरदों जों एबार गोजौआव नायबावनोसै जों गोजौआव थांबाय थानो र' गारिखौ ओइयाव दोनदों पार्किं खमला बायदो खमला जाबावनोसै हजम जानायनि खमला बायबावदो दे मालिकफोर आपेलफ्रा नै आराम आरामथार आनारस नालेंखर ना गोराना नै गिदिर गिदिर ना गोरान लादो कफिजों जानो आनारसा बिसिनिया माबायदि नालेंखरा नै बेबो मा बुस्थु हालदैया हालदैया होनो हालदैयालाय हालदै हालदै भुटान वाला हालदै पाउडर है क्या मा बिलाइ सबाय लादुरा मा सबाय गोरान मा माइब्रा ना मा जाखो मा बुस्थु दं सबाय गोरान बायदिलै सबाय गोरान बायदि नै गुदु सबाय गोरान बायद' ये तो इंडियन वाला है क्या इले मा बुस्थु इबा मा बुस्थु ये क्या है काजू बादाम किलो कितना नै सिबिङा नै जा आराम जिरदों माबानाय मिलाव होनाय खोमा लादो फिथायाव होनोबा सिबिं सिबिं ए हालदैया नैबे खापसेयावनो 50 थाखानो ये माबा नङामोनलाय जानो
Iki ya sih. मा बुस्थु Ini sak. मबाइला चार्ज गैलालै बेखायनो स्रां स्रां नुला नङाबा जि आराम नुगौमोन मबाइल गंसेया चार्ज गैला Ikia. Tahu. माइब्रा चावल Hah? Kita enggak tahu. Kena. Bah. Kecil di. ज़्यादा बोल दिया रे Kita ke sini mana? माइ Sana sih kia kita hoga. कितना ज़्यादा दाम कोई ना तो होना पड़ेगा क्या नहीं 140 किलो मोर जाएगा रे 100 माइब्रासो खोमालै हमारा भी इंडिया लोकल है फिर भी हमारा माइब्रा ना मा जाखो क्या एक वाला है ना एक वाला कलर ना है ना लादोलै जानाय होनबा ज़्यादा उठाई दाम भुटाननि खरमालै भुटाननि खरमा मा बुस्थु नैलै मा सबाय थांबा किलो कितना ये कौन सा चावल है ये भूटान सबाय रान बायदो ये फरमा नङा खरमा जायो नामाब्रा गावसिनि जायगानिसो बेफोरबा मा बुस्थु बायनोथ' नैबे मुरि थफ्लासेयानो 100 नो आपेला 350 नो बेनो खमलाया बेसेबां भुटानाव थांनानै मोनाबिलियाव फैफिनबाय मोना फैबायसो नै जाला नुब्लानो होथारदोंमोन दैया दुगैलांनो हागौमोन जाला दैया होथारदोंमोन बा नुलानो माथो मानसिफ्रानो गैला रावबो मानसिफ्रानो गैला ओरैजाय रावबो गैला नै माथो गुदुसो दंबाय बेरायनो फैदोंमोन गैला माथो रावबो गैला माथो थांनांसिगोनलै माला माला फैनाय नोंलाय ए जोंहा भुटानाव थांनानै दासो सफैदों थांफिनसैलै रावबो गैला एबार आइ रिभार फेस्टिभेलाव थांफिनसै डाइरेक्ट साब्रै एबार होबोलायबाय साब्रै आइ रिभाराव आइ रिभार थांगासिनो दं नै गेट हाबबाय गेटआव एन्ट्रि जाबाय जानानै हाबगासिनो दं नै गोगोम जाथारदों माथो बिराद मानसि जादों जानायालाय गारिनिया प्राइसफ्रा दंखाजोबो जिसिबि दामफार नङाबा जिसिबिखौ मोनबानो जाबायलै नोंहा प्राइसआनो लानांगौ नै लाद' नै जिसिबि दामफार मार्चआवसो खेलायाबो गोगोमथारलै फैबासो गोगोम मोनफैखायो जायगायाव फैबासो मानसि ओरै
एक्सप' कुर्सिनि मानि दं नै दाउ खेला खेलाफ्रानो खेलायानो खेला आरोजाय बोरमा हांसो दाउ लाखासि मा खेला दं लांफैदो जोंहानि खेला जासिगोनानो साबायानो नोंसोरल' फैदो ज' फैदो बाहागो लाफैदो